औ दिनै थांनाय 2003 मायथाइनि जिथु 10 फेब्रुआरि बिटिसि एकर्ड डे बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै समग्र बिटिसिनि जिथु मोनबा डिस्ट्रिक्टआव दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै तामुलपुर जिल्लायावबो दिनै नैबे थाइगिरखारि होननाय मोनसे जायगायाव जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेयाव खोब मोजां जादों। बेवहाय जों गासिबो लेंहरजानाय आलासि जेरै गाहाय आलासि हिसाबै गणेश कछारी बिथांखौ जोङो लेंहरनाय जादोंमोन। बिथाङा दिनै नुजाथिफैनो हादों आरो बेयाव सासे मेल बेखेवगिरि हिसाबै जोङो बिटिसिनिनो MCLA महेश्वर बसुमतारी बिथां बेखौ लेंहरनाय जादोंमोन। बिथाङाबो नुजाथिफैनो हादों आरो बिटिसिनि प्रिन्सिपाल धीराज साउथ ACS बिथाङाबो बेवहाय दिनै नुजाथिफैनो हादों आरो जोंनि सार्कोल अफिसार ब्लक अफिसार PD प्रजेक्ट डाइरेक्टरजों लोगोसे गोबां बेवहाय बे ओनसोलनि गासै जातीय संगठन बर' साहित्य सभा बिथिं राभा सरनिया NDBनि सहिद परियाल XBLDफोरनि सहिद परियाल आरो गोबां रायजो राजाफ्रा बेयाव नुजाथिफैनानै जों बेयाव गाजा गोमजायै दिनै फालिनाय जादों। खमसे खम बेवहाय जोङो 15,000नि जों मानसि जमा जानायनि मोनसे पेन्डेल बानायनाय जादोंमोन आरो बेवहाय जों नुनो मोनदों 15,000आव 15,000नि एसे एनै बाराखौ जागोन होननानै जों आसा खालामनो हायो। थिग बेबायदिनो जोङो बयखौबो रायजो राजाफोरखौ जों धन्यबाद जासिदों। दिनै बिटिसि एकर्ड डेआव बयबो बे ओनसोलनि जातीय संगठनानो जा अफिसारफोरानो जा लेंहरजानाय आलासिफोरानो जा आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैनानै बेयाव सहाय सहजुग खालामफैनायनि थाखाय जों गासै रायजो राजाफोरखौ जोङो धन्यबाद जासिहरदों। दिनैनि जे नैबे BPF दलाथ' बिराद साखा फारा माने बेलेग बेलेग समस्तिफ्रावबो जों दिनै 15था समस्तियावबो गेलेनो थाखाय जोङो नाजादों। थेवब्लाबो जोङो फिसा राजनैतिक दोल हिसाबै हयथ' जों सोरजोंबा नङा सोरजोंबा हयथ' जोङो सामिल जानानै इलेक्सनखौ गेलेनो गोनांबो जानो हागौ। थेवब्लाबो जोङो नैबे गयबारि बा तामुलपुर डिस्ट्रिक्टआव जों मोननै समस्तियावबो गेलेनो थाखाय रेडि जानानै दङ आरो बेवहाय गासिबो ब्लकफ्रानो बेयाव इलेक्सन गेलेनो थाखाय साखा फारा जानानै दं आरो रायजो राजाफोरनि अनसायनायखौ जों मोनखागोन। खारन दा बिटिसिनि मोनसे गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ। रायजो राजाफोराथ' बेनो जाय गभर्नमेन्ट बेजों थागोन जाय राजा बेनिनो फोरजा बायदियै बयबो गावबागाव ओनसोलनि डेभेलपनि थाखाय रायजो राजाफ्रा थाफानो गभर्नमेन्टजोंनो गोसो जायो। ओंखायनो जोंहा आसा दङ फैबाय थानाय जिथु बिटिसि MLA इलेक्सन बेवहाय जोङो BPF दोलोआ बिराद मोनसे साखा फारा दं होननानै जों सानना लायो आरो। गरेस्वर नोंथाङा एसे आगोलावसो बुंबाय जे तामुलपुर जिल्लाखौ बियाबखौ BPFआ मोनगोन। गरेस्वरखौ होनबा गुबुन दोला मोनगोन? नङा नङा तामुलपुर जिल्लायाव मोननै LAC दङ नङा होमबा? बिनि बिथोराव मोननैखौबो जों गेलेनो नागिरदों बेखौसो बुंदों आरो।